आंनि RM Mosahary चेनेलाव नोंसोरखौ गासिखौबो बरायना लाबाय लोगोफोर। नोंसोर थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ दिनै सोरनि बागै सावरायनो आरो सोरनि बागै फोरमायनो थांनो नागिरदों। आं बे भिडिअ'आव माने रावखौबो जेबो बुङा, माने गाज्रि बुङा, माथ्र आं बिनि जानाय काहानिफोरखौ माने एसे फोरमायनानै होनो नागिरदों लोगोफोर। बिथांखौथ' सिनायखायो जानो हागौ, माने बेंग्लाय नार्जारिखौ माने गासिबो मिथिखायो, माने इउटुबार बेबो सासे। माने बिथाङा माने हिन्जाव खारनायनि भिडिअ बानायनायाव माने केस नांबाय होननानै बुंदों। माने बिथाङा बिनि भिडिअखौ नुगासिनोखा जानो हागौ लोगोफोर, मानोना बिथाङा दा खैफोदाव दं होनदों। माने थाखा फैसाबो गैया, आं बोरै न'आव थांफिनगोन होनदों। माने बिथाङा माने बेलेगावसो दंहैयो होननानै बुंना होदों। माने भिडिअ'आव माने बिथाङा माने बै जायबा हिन्जाव खारजादों, बिनि हिन्जाव खारजानायनि हौवाया माने बिथांखौ रिकुवेस्ट खालामबाय थादों होनदों। माने साननै सानथाम रिकुवेस्ट खालामना, खेबथाम रिकुवेस्ट खालामनायाव माने बिथाङा माने भिडिअ बानायना होदों होनदों। माने बेहाय माने मिसआन्डारस्टेन्डिं जादों। माने जायखौ भिडिअ बानायनांगौमोन बेखौ बानायनाय जायाखै, माने दस्रा मानसिखौसो भिडिअ बानायनानै होदों होनदों। माने होनाय जादों होनदों। माने फट' बायदिसिनाबो होफानाय जाबायना। ओमफ्राय माने बिदि जानायखाय माने बै जाय भिडिअ बानायजाग्रा बे दुखु मोननानै माने बिथां बेंग्लाय नार्जारिखौ माने केस होनाय जादों आरो लोगोफोर। ओंखायनो दा बिथाङा माने बे केसनिफ्राय माने बोखारनो थाखाय मा खालामो जादों बिथाङा। ओंखायनो माने डनेसनबो बिदोंमोन लोगोफोर। सोरबाफोर अनोबा डनेसन हरनो हागोन, अनाबालाय आरो माथो खालामनो ना। आं रावखौबो एसेबांबो नारसिना। माने आं बे बिथां बुंना होनायखौ माने आं फोरमायना होदों आरोना लोगोफोर। मानोना आजिखालि जुगावथ' रावखौबो जेबो बुंनोनो हाया जाखाबाय नालाय लोगोफोर, माथो होनबावनो आरोना। आं बेखौनो माने मोनसे खावलायगोन, माने जोंनि इउटुबारफ्रा माने बिदि हिन्जाव खारनायानो जा, मानसि गोमानायानो जा, सोरबा भिडिअ बानायनो हरोबा माने सानग्रो, साननानै मोजां बानाय, नङाबा खैफोद फैयो माने लोगोफोर। मानोना आजिखालि जुगाव बिराद डेन्जार जालाङो, माने एसे एसेयावनो फासायनोल' नागिरो। माने माथो बुंबावनो आरोना, सोरखौथो सोर मा बुंनो हाबावनो लोगोफोर, बेबायदि जायो। ओंखायनो हानायमानि गावखौ सेफटि खालामनो नाजा, नङाबा खैफोद फैनो नागिरो लोगोफोर। आं भिडिअखौ बेसि गोलाव खालामला लोगोफोर। आंनि बुंनायफ्रा माने सोरनिबाफोर गोरोन्थि जायोबा माने निमाहा होबानो जाबाय, गावनिनो बर'नि इउटुबार होननानै लोगोफोर। आरो आंनि चेनेलफ्राव बोरैबाफोर नायसनबायोबा माने साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक शेयार कमेन्टफोर खालामलाबायबानो जाबाय गोसोबा आरोना। गोसो गैयाबालाय माथो खालामबावनो लोगोफोर। बेबायदिबा दोनथ'नांसिगोन लोगोफोर। जै बर' हारिनि, जेब्लायबो बर'आ जिउ गोलाव जाथों।